बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्रेकिं निउज लानानै फैदों। क'क्राझार जिल्लानि सानै फरायसुलि गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय गसाइसिना गोजोनस्रि गामिनि थागिबि बिफा भद्रेश्वर बसुमतारी आरो बिमा हायना बसुमतारीनि अनजालि फिसाजो थाखो 7 आव फरायनाय 13 बोसोर बैसोनि सनिया बसुमतारी आरो लोगोसे बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय बिसमुरि गामिनि बिफा रमन्द बसुमतारी आरो सन्जि बसुमतारीनि अनजालि फिसाजो थाखो 8 आव फरायनाय 14 बोसोर बैसोनि रैखाथि बसुमतारी सानैबो बृहस्पतिबार खालि फुंनि 10 रिंगानिफ्रायनो गोमानानै दं। नखरनि मानसिफोरा फोरमायनाय बादिब्ला मैया फुंनि 10 रिंगा 30 मिनिट समाव दैमुगुरियाव गावसोरनि लोगोफोरजों मारुति गारिजों गाखोनानै थांफादोंमोन। गोबाव सम थामहिनबा मोनारोम जानायलाय कल खालामदोंमोन। बेयाव रिसिभ खालामना जों बाक्सायावसो दंफैयो होनना खिन्थाहरदों। मानो माब्रै सहैखो खिन्थास्लाबहराखै। दसे उनाव कल खालामना नायफिनबा जों हाग्रा बंग्रा थाखुमानासो दं। जोंखौ थगायना फाननोसो लाबोदोंमोन। अब्लाबो जों बिसोरनि आखाइनिफ्राय खारखुमानो हाबाय होनना मिथिहरो। आरो दायो बिसोरनि मबाइला सुइच अफ जाबाय। आरो सोरबाफोर नुब्ला जानबुं अनजिमा 8011 552648 आव जगाजग खालामनो नखरनि सुबुंफोरा खावलायदों।